नै रौता सफैबाय 52थि बोसोरसालिया जथुम्मा दुलाराय बर' फरायसा आफाद बड'लेण्ड फोथार 4:25 जाबाय टाइमा दा मैया कार्बि आंलंनिफ्राय फैबाय रंगिया जिरायबाय रंगियानिफ्राय आरोबाव दिनै रौता एबसुनि फुरा बाइकजों गिदिंगासिनो नै मेन गेटआव हाबबाय बयस एन्ड गार्लस बेलेग बेलेग नै गायनाव बेक साइडआव बेबायदि बाइक सोनो मोनासै जों 1 किल'मिटारसो गोजानाव दोना थाबायबोनांबाय पेन्डेला गिदिरथार नै माखासे मानसि लोगो मोनदों इउनिभारसिटिनि जुनियर माखा लोगो मोन्दोंमोन दसे रायज्लायनानै फैबाय मेन पेन्डेल मोनफैबायानो जे মুখ্য ভাষা হিসাবে লৈ বড়ো ভাষাক সমস্ত আয়ত্ত কৰি ইংৰাজী হিন্দী আৰু অসমীয়া ভাষাৰো চৰ্চা আমি কৰিব লাগে যাতে ৰাজ্যমুখত সিঁচৰিত হৈ থকা কৰ্ম সংস্থাপনৰ সুবিধাসমূহ আমি লাভ কৰিব পাৰোঁ আফচুৰ সভা बिराद गोजाम गोजाम लोगो मोनबाय ने बेखौथ' बोसोरनैसो जाखाबायमोन खोमा लोगो मोननिया नैबेखौ बोसोरनै जाबायमोन बादायाव सफैबाय दासो जांख्रिथाय थान्दै महेश्वर बसुमतारी गोसोखां थान्दै जथुमसालि आरो बादा सिङाव फैबाय नै सासे मिनिस्टार लोगो मोनदों बबे रुमा बबे दासो सफैबाय आरो थांबावनांगौसो नै दासो रुम नै एक्जिबिशन बेरायनो हाबदों दायो 20 थाखा टिकेट लादो दालां बानायदों बिराद मोजां बर' न'खरनि नुथाय बे न'मा नङाबा साहानि न' खुमब्रा फिथाइ दोनदों सायाव माइनाव दोनग्रा न' ओरैजाय नै बाख्रि ओरै बाथौ थानसालि
बर' न'खरनि मोनसे नुथाय हरै खोला फारसे हिसानसालि नैबे गग्रा गलि नै जि दादों गांबेसे जिया गांबेसेलै सातखानसो दं अ बिराद मानसि दं नै बैयाव अपेन स्टेज मोनसे दं नैबे दिन्थिफुंसालिनि ब्रह्म मन्दिर ब्रह्म थानसालि ब्रह्म थानसालि गुरुदेव कालिचरण ब्रह्म नैरोजा उन्दै उन्दैफोरनि गेलेग्रा थांनो ओंखारबाय जों